बिराद गाज्रियैनो जारला जाबायना खोमा बेंगा जाना लानानै सिख्लाफोरजोंबो लाइन मारिहैनो हालाब्रा लोखि सारा बिफाया आंखौ सोबानानै बेंगासो खालामबाय दा आंना सिख्लाफोरखौनो लोगो हमनो हायो ना सिख्लाफोरजोंनो लाइन मारिहैनो हायो बिदिनो आं शिलंआवबो थांनांगौ मा जानांगौ जाखो दा हो एथुसा माथो फनसो रायलायगासिनो दङब्रा र' खोनासंखोमानि आं बानलु बेदां नोंसाया आंखौबो रायफैदों जोंनि आइ आफाया जोंखौ हेंथा होबाबो जों मानिखायाना मा रायलायदोब्रा माथो खोनायाबो I love you बानलु बेदां जागोन दे बानलु बेदां आं फनखौ दोननोसै दे आदा एमाव राजाया आंनि रायलायनायखौ खोनासंगासिनो गिनांगौ गैया आदा एमाव राजाया खोमा बेंगा जानानैसो दङ जेबो खोनाया बियो होमबालाय दे love you बानलु बेदां हाय सोरजों रायलायनायमोन नों लोगोजोंसो रायलायदों न'चिबिनो मा होनखो बानलु बेदांजों रायलायदों नङा आदा आं लोगोफोरजोंसो रायलायदों बा मा होनखो नोङो बानलु बेदांखौ मोनाबा थैगोन ओइ गोदाव सोराव मा होननाय जादों बेलाय आयै मालाय बानलु बेदांजों रायलायगासिनो दङ नों होनबानो मानिगोन नामा नों बेंगाया मोनसे बुंबा मोनसे खोनाग्राया आइला आंखौ थगायदोंसो सानबाय होमबा ओइ नोंनि फना हरलाय हर होनदोंना हरा होनबायना ओइ गोदाव सोराव मुलिफोरा सोनानै लायदां खोमाफोराव खामानि गैयै नोंसोरनि थाखायनो मालाबा हारसिंनो बेमार जानानै थैसिगोन आं बा बिदि बुंथारबाय आरो दे रावबो लाथारला माथो आंनि खोथाखौ बेंगा मानसिखाय आंखौ गारबायलै मानसिफ्रा दाखोराव गारनाय बायदि गारबाय हा नोंहाबो सोरजों फन रायलायबाय थानाय आयै आं लोगोफोरजोंसो रायलायदों न'चिबिनो होननानै लोगोफोरजों रायलायदों ना हौवाजों रायलायदों सोर मिथिगौ दा आरो खोनाबायना बे बानलु बेदांजों दा रायलायखासै माबा न'खरा बिदिनो गरम जाबाय थागोन खोनाबाय जागोन दे आयै रायलायनोखौ एकदम गारथार देनां सिख्ला गेदेर जाबा सोरखौ गोसो थोयो थोबानो जाबाय दानो गोसो थोथारना आइ रावखौबो जागोन दे आयै आइला जामाइला दा मा खालामनांगौ जाखोब्रा अखाफोराबो आंखौ जारला खालामबायना आंखौ मेसेज खालामना लिंहरदों रेस्टुरेन्टाव मम' जानो होननानै सिंग्रा जानो होननानै दा आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा जि जायो जाथोंसै थांगोन आं बेंगाबाबो लोगो हमनो मुलि लाखादोंना आं खोमायाव सोगोन आं बांद्राय खोनाया जाबा आरो आखायावबो बारा फैसा गैयालै मा खालामबावनांगौ जाखो आं दा बिफाया होनाय फैसायाबो जायफ्रानावसो दंथ'यो जायफ्रायाबो दा अबावबासो दंहैयोना मानसिया दा मा जानांगौ जाखो दुलुर फैदों दुलुरनावनो बिनांसिगोन ओइ दुलुर नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै ओइ आंहा नोंजों रायलायनो सम गैया होगार मा होनखो खिनो ओंखारदों बेंगासो जाबाय नामा बेलाय रब्रा खिनो थांनो हागोन बेनि सिगां आंखौ हेफाजाब होलाय मा एसे गोसायै बुंब्रा मा हैनाबाद लान्जाय थेबाद बाद माबालाय आंनो फैसा नांथ'गौमोनलै मानो नांथ'गौमोनब्रा हरनो हागोन ना बेसेबां नांगौ 500 थाखा दङ ना 500 थाखा आंनाव 500 थाखा गैया बेसेबांथो दं आइला जामाइला माथा गरम खालाममारसिगोनलै बे बिदाया आंखौ ओइ अबाव थांनो नागिरदों आं जेबो खोनायाखै बा जेबो खोनायाखै होननानै थांबाय बियो आच्छा बेफोरखौ बाथो नोंनाव बेसेबां फैसा दं बेखौनो हर आंनाव 350 थाखाल' दङ जायोब्रा जायो हर मानो नांगौ फैसाखौ नोंनो नों मोनफिनबानो जाबायना आंबो ओरैनो होनो हायाना आं नोंनो 350 नि जायगायाव 500 होगोन नंगौ आरो नंगौ होमबालाय नो आंखौ बे एमाव राजाया बेंगा जामारथारबायसो नामा एमाव राजाया दाबो फैला आरो एसे गोबाव खालामो आरो तान्तारा एसे गोबाव खालामो मा होनखो आं नोंखौ बिराद नेदों मानो गोबाव खालामनाय ओइ अखाफोर नों मा होनदों आं जेबो खोनायाखैलै माने आङो माने दासाननैसो बेंगा जाथ'नानै थागोन डाक्टरा मुलि हरदों आंनो बे मुलिखौ जाबाय थानो खोन्थादों आरो खोमायावबो सोगासिनो दं आं मुलिखौ सप्तासेनि उनाव आंनि खोमाया मोजां जागोन दा नों हायोबा गोसा रायलायदे अखाफोर आयु गोसा रायलायलाय जागोन दे ओमफ्राय आं फैनि सिगांनो साहा अर्डार खालामना दोनबाय नों औ दोनबाय नोंखौ सारप्राइज होनो होननानै आं साहाबो बिहरखाबाय आरो सिंग्राबो होमबालाय जाथारबाय मा एसे दावराव बै पार्टि मोनसेयालाय बैसोरथ' एमाव राजासो मा एसे गोसा रायलायखो बिसोरलाय मिथियाथ' अखाफोर सना आं नोंखौ जोबोद गोसोखाङो आंबो नोंखौ जोबोद बुरजा गोसोखाङो एमाव राजा नुबायना बिमा दानि जुगनि गथ'फोरा इसेबो लाजिनाय गैया खाथियाव मानसिफोर दं गैया बेखौबो नोजोर होला बुंबा जोंनि गोसोसो होननानै बुंगोन मिथिगौ ना नों अखाफोर नों आंनि खोमसि हरनि अखाफोर आं
सेंग्रा सिख्लाफोर इसेबो लाजिनाय गैया नामा नोंसोरनाव? हनै जोंखौ सोरबा माबा बुंदों। सोर बुंदों? नोंनि उनथिंजाय। ओइ गथ'फोर लाजिनाय गैया नामा? बाहेरायाव थांनानै रायलायहैथां। मा होनखो? बाहेरायाव अखा हागासिनो? आइयाव आंजों खेलासो खालामबावदों नामा नों? आंनि फेभरेट खेलायाना जिबौ खेलाब्रा जिबौ खेला। खुगायाव मोनैबाथाय लान्जायाव फैफिननाया बे आंनि फेभरेट खेला। ओइ गथ' गेदेर मानसिजों उल्था उल्था होनदोंना नों? लाजिया नामा? माखौ लाजिनो? नोंसोरबोथ' जिबौ खेला गेलेबोदों नङा होमबा? दानि जुगावसो मबाइलाव गेम गेलेयो मानसिफोरा। गोदो गोदाय जिबौ खेलाखौसो गेलेयोमोन माथो। नंगौना? नांजाबाय थानांला दे। वेटारखौ लिंहरनानै बुंहरबानो जाबाय। बिमा बिफायानो मोजां गियान होआखै खोमा। थेंक इउ आंना आइ आफामोना मोजाङानो आरो बांद्राय गाज्रि नङा। दे होमबालाय इन्जय खालामदो। जाथि बे महाराजानि खोमाया गाज्रि जाखो ना माखो? आंबो बेखौनो सानदों रायलायहैनो नामा बिसोरजों। नांथ'आ दे जाथि जों सानैखौ नुबा न'नि मानसिफोरनोसो खोन्थाहैगोन। ओरैनो दावराव दावसि जाबाय थाखायो। साननैसो सिरि लाखुमानि जों सानैनि रिलेशनशिपखौ। जागोन दे फामे। ओइ अखाफोर मा महाराजा मैया वाट्सएपआव आं नोंनो खुदुमनाय इमो हरदोंमोन ना नों मानो रिप्लाय हराखै आंनो? आंना नेटपेकआनो जोबनानै होदों। अब्लाबो आं नोंखौ मोजां मोनो। आंबो नोंखौ मोथा मोथा गोसो थायो। नोंनि महराल' जेब्लाबो जाखांफैबाय थायो। सिरिथा मा होनखो? मा जानो होननानै सोंदों नामा? मा जानो होननानै सोङाखै सिरिथा होननानै बुंदों। गुबुन कास्टमारफोराबो डिस्टार्ब मोनो। आदै माने बियो बेंगासो। बेंगा? औ बेंगा गोसा रायलायबासो खोनायो। से फिसा बे बैसोआवनो बेंगा जाबाय। फिसा आंखौ गाज्रि दामोन। इसोरा नोंखौ अराय नायफिनबाय थाथों। दे मा नांगौ जाबानो जाबाय। अर्डार खालामल' फ्रियावनो जाहोगोन आं। मा होनलांखोलै बियो? नोंखौ आसलि बेंगा साननानै बोर होलांदों आरो मा नांगौ बेखौ अर्डार खालामनो थिनदों। फ्रियावनो होगोननो। मा? आंखौ बेंगाजों रुजुबाय आरो फ्रियावनो होनो नागिरबाय आरो आंखौ बेंगा होननानै बोरबो होलांबाय। मा एसे लासिंसिंब्रा? ओइ फ्रियाव जाया जेबो जाया फैसा दंखायो आंनाव। नों बेंगा नालाय नोंखौ अननानैसो होदों दा। अब्लाबो आंनो बेंगा होननानै अननायखौ नाङा। थांनो जाय बे जायगानिफ्राय। थौदो। डाक्टरनोलाय खोन्थादोंना खोन्थायाखै जाखो? मोनथियाहाय आब' हांग्रिमोन दिनाव सोंबासो मिन्थिसिगोन। जाथि थौदो थांनोसै बांद्राय गोबाव जायोब्ला न'आवबो खामानि मावनो थालांगोन। दासो फैथारदों दानो थांनोसैबो होमबा। आं दोनलांगोन ना माखौ सिन्था खालामदों? सिन्था खालामनाङा दे आं दोनलांगोन। मा होनखो नों दावसे देलाय दिनै बिउटि पार्लाराव फैनो हाया? अके जागोन दे नाथाय गाबोन फैनो दाबाव। बे दावसे देलायाबो जि आरो बिउटि पार्लारखौ फाननोसैमोन आं। दा फनावबो खोन्थाहरनो बायोना आं। आरो अमा राजानिफ्रायबो फैसा लाबावनांगौ आंहा। आंनिफ्राय 50 लाख रां लादोंमोन ना बेखौ सुदै मुलै लानानै बिनि जिन्दिगिनिफ्राय गोजानाव थांगोन आं। आंनि गोसोखौ सेफायदोंना बेनि गोसोखौबो सेफायफिनगोन आं। हाबनो हागोन हायाब्रा? फै हाब फै। रावबो कास्टमार गैथ'वा नामा? गैथ'वा। ओमफ्राय मानो फैदोंमोन नों पार्लाराव? माथो नोंनो पार्लारखौ गिदिर खालामनो फैसा नांगौ बेनिखायनो फैसा होनो फैदों आं। अमा राजा बेसेबां होगोन नों फैसाखौ? 10 लाखखौनो लादो आरो नांबावगौ नामा? 10 लाखजोंल' जायाना 20 लाख रां नांगौ आंनो। आच्छा 20 लाख जायो दे। माथो खालामसोनो नागिरदों नोंलाय? अमा राजा आंनि बिजनेसखौ गिदिर खालामनो सानदों। जों सानैनि थाखाय जोंनि फिसा फिसौफोरनि थाखाय जिमबो खुलिनो सानदों हटेल गंसे लुनो सानदों लोगोसे पार्लारखौबो गिदिर खालामनो सानदों। अब्लाथ' माथो बिराद फैसा नांबावगौ नोंनो। औ अमा राजा गोबां फैसा नांगौ। जागोन नांगौबा बिबान जाबाय। आं लन लागोन दे सरकारनिफ्राय। जागोन दे। दे होमबालाय थादो आं थांनोसै। अफिसाव दिनै बिराद खामानि दं। जागोन दे। अमा राजा नोंनिफ्राय फैसाखौ मोनजोबबानो जाबाय। बेनिफ्राय आंनो जेबो नांला। हाब दावस्रि बिमा बबेनिफ्राय फैखो नोंलाय? बाजाराव थांदोंमोन आं। नोंलाय बबेनिफ्रायथो फैदों? आरज गाबनो थांदोंमोन गावबुरा मोननाव। ओमफ्राय खबरफोरालाय माबायदिथो? खबरालाय थिगानो। बे फिसाला सासेखौनो माथा गरम जाबाय थायो आंहा। हाबाबो जाला साख्रिबो मोनला। मा खालामबावगोनथाय आं बे फिसाला सासेखौ? थैनायनि सिगां फिसौफोरनि मोखां नायलांनो सानदोंमोन। जागोन ना जालाथाय? आंहाबो बेनो आरो दावसे देलायनि फिसानि मोखांखौ नायलांनो सानदोंमोन। माबायदि बिमा जागोन बियो बेखौ नुलांगोन ना नुलांलाथाय? बेनोथ' जाबायहाय मा खालामबावनांगौ जाखो फिसाफोरखौ लानानै। नोंसाबो फिसालानि थाखाय बिहामजोनि आंखाल जोंहाबो फिसाजोनि थाखाय बिजामादैनि आंखाल। आं जेखौ सानदों नोंबो बेखौनो सानदोंना? आयौ हाबाब सानदोंथ' आरो आंनि फिसाजोखौ नोंनि फिसालानो हरनो। औहाय नोंनि फिसाजोखौनो लाबोआबा जानाय नंला। आंबो
होमबाबो बिजामादैखौ नोंनिखौसो नुहुरथारबायहाय मा गावसोरासो मा होनो गावसोरालाय जाया होननानै बुंगोन आरो जायाबाबो हमख्रब हमसि होनांगौहाय मा माथो सैमाफोरानो जोबलायलांबाय हाबानि ओंखाम जानो नेयै नेयै बेनिखायनो हमख्रब हमसिबाबो हाबा होथारनांगौ औहाय बे मासावनो हाबा होनो सानदों आंबो नङाबा थैनायनि सिगां फिसौफोरनि मोखां नुवाबा मा जानांगौ जाखो आंहा बिराद सल'बाथा दङ फिसौफोरनो खोन्थानो आंहाबो सल'बाथा दंसोयो फिसौनो खोन्थानो होननानै गोसोआव लाबाय थाथारदों आं हा माथोबाव सानैबो खोन्थागोन देनां फिसाखौल' राजि खालामदो राजि खालामाबाबो हमख्रब हमसि हायना मुलि लगायनानै सानैखौबो हाबा होगोन हा माथो दे होमबालाय जगारफोरखौ खालामहोलांदो औ दे बिदिबालाय थाथ'दो आंबो थांनोसै दे थांदो बियानि आयौ बाला बियानि होनखालायथारबाय हा माथो दे थादो बियानि आं थांनोसै दे बिराद रागा जोंबायलै आं मानो रागा जोंनांगौ दे इस नोंहा गोथाव गोथाव मोनजायैनिसो दाय आंलाय माला गोथाव गोथाव मोनजायैनि बुंलायखो दे बेंगा दालाय नों गोथाव गोथाव मोनजायैनि दुखु जायाखै आं गोथाव गोथाव मोनजायैनि दुखु जायाखै मिथिबाय बेंगा खोमाया मोजां जाबासो आंजों रायलाय आं नोंजों रायलायलाबो गारनानै था आंखौ अरजाया नों बायदि सिख्लाखौ ना थांखु थिमिफोरबायदि जानजियाव खेथेबलाय खोमायाव खेथेबलाय आफाखौ खेथेबलाय खेथेबनासो लागोन मोनथिना लायाखै नोंल' नङाब्रा नोंल' नङा अम्बासि हरनि अखाफ्रा दानसोरां हरनि अखाफोर गावदांबो मोनलायगोन आंहा मा होनबाय थादोंब्रा आंलाय न'आव थांनोसै आं फामे दसे सम थाबावनो हाला होमबा न'आव आइ हारसिंसो दङ ना खामानि मावनो बेनिखायनो नोंजों दसे सम थाथ'नो लुगैदोंब्लाबो हाला आंखौ गाज्रि दामोन फामे आं नोंखौ मालाबाबो गाज्रि मोनालै थौदो आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै अब्लासिम एसेबाबोथ' रायलायनो मोनगोन ना गावहा रायलायनोल' होनबाय थायो इसिबां रायलायखाबाय जों अब्लाबो नोंजों रायलायनानै मोजां मोनदों आं दालाय रायलायनो मोजां मोनखागोन ना उनाव बरिं जाबालाय दाउसो देलायखौ बानाय बायदि आंखौबो बाबालाय थोद नों मा दाउसो देलायजों गावखौनो रुजुयो आं दुखु मोनबाय सरि जाथि आं बायो दाउसो देलाया आंनि थांखांनाय जाथायसो बे थांखांनाय जाथायफोरखौ जाबाय थानाय समफोराव दालाबो जाथि आइ एम सरि ना आं नोंखौ गाज्रि गोसो लानानै बुङाखै आरो आंनि बुंनायनि इन्टेनसनाबो नोंखौ दुखु होनाय नङामोन जास्ट आंनि गोसोनि मोन्दांथिखौसो नोंनो फोरमायदों आंखौ निमाहा होदो जाथि जाबाय दे जेबो नंला थौदो आं नोंखौ न'आव दोनलांसै बिदिब्ला नों आंखौ निमाहा होबाय फामे बे फिसा फिसा खोथाखौ लानानै आं दुखु मोना नाथाय दाउसे देलाया आंनि थांखांनाय समनि जाथायसोना बेनिखायनो आं बेखौ गोसोखांनो गोसो गैया थौदो थांनोसै आरो आं नोंखौ मालाबाबो गाज्रि मोननो हाया गस्ला गाननानै रिल्स बानायदों हा बुङा मानो जल्दी लान्थि बेवहाय रिल्स बानायनो फैदों सोरनि सोलोंदों नों हा सोरनि सोलोंदों बेफोरबायदि गस्ला गाननानै हा रिल्स बानायनो बिदि रिल्स बानायनानै इन्स्टाग्रामाव हगारनोसै आरो ना नों बेनिखायनो नों आंखौ स्टेटास नुयि खालामनानै दोनदों आरो ना फेसबुकावबो आंखौ ब्लक खालामलायो इन्स्टाग्रामावबो ब्लक ओमफ्राय वाट्सएपआवबो स्टेटास नुलायबावा आं नोंनि माखौ मिन्थिया सानदों ना माखौ मिन्थिया सानदों गस्ला गाननो थां आयु मा जाबावगोन दानि गथ'फोरजों जि ट्रेन्डिंआव थाङो मोजांबाबो गाज्रिबाबो बेखौनो फल' खालामो आसरितहाय होमबाबो मडार्न जुगनि सिख्लासोमोन दा आंबो गोदो गोदाय जुगनि मानसि नङाथ' आंबो बेनिखायनो गासिखौबो मिथिखायो आं माखौबा फेसबुकावबो इन्स्टाग्रामावबो ब्लग लाय आरो आङो ओमफ्राय वाट्सएपआवबो स्ट'रि नुलायबावा नोंखौ आङो रिल्स बानायनो बादा होआखैना गाननाय जोमनायफोरखौ एसे ताल ला मा बेलाय हा नों दिनै बारासो जाथारबाय ना मानसिया आइ एम सरि दिनैनिफ्राय आं जेबो मिस्टेक मावला आरो अलदर बोरायालाय जोंहानि न'आव फैदोंमोन आयै मा लामासिमल' फैदोंमोन आयै आं होना हरबाय आच्छा नाम्बार हर आंनो नाम्बारा हर वाट्सएपआव हरगोन आयै नों गोसो थोबावो नामा अलदरखौ हा नोंनि ट्रु लाभ नामा नङा आयै ओरैनोसो रायलायदों आंखौ रावबो गोसो थोआ कलेजाव माहाजोननि फिसाजो होननानै माहाजोननि फिसाबा गोसो थोजालाया होमबा बिदिबो थालायो रावजोंबो गोसो थोजायाबानो बोराय हौवाजों गोसो थोलायनोसै होमबा नोङो आयै आं
ओरैनोसो रायलायदोंमोन आयै बेखौ इसिबां बोराय होननानैबो सानाखैमोन आं फेसबुकआव ओमफ्राय आं दाखालिसो फार्स्ट लोगो हमदोंमोन आयै एबारनिफ्राय लोगो दा हमखासै आरो अलदर बोरायनि नाम्बार आंनो थाबैनो हर मोनसे नुबाय थागोन माथोसो गरम जाजोब्बाय आं बे आया मानो इसिबां स्मार्ट जानाय जेखौबो थाल लायो मालाय बिमाफोरा इसिबांदि ताल लाया खोमा फिसाजोआ फेसबुकआव मा होयो इन्सटाग्रामाव मा होयो वाट्सएप स्ट'रियाव मा होयो जेबो फात्ताखौनो लाया खोमा बेलेग बिमाया आंना बिमाया मा एसे डेन्जार दे रावबो बयफ्रेन्ड गैयिखायसो बे अलदरखौ गोसोथोदोंमोन आं बेबो बोरायसो ओंखारबाय मानसिफ्रा आंखौ मिन्थिबा गाज्रि सोंसिगोन ना आंखौ गाज्रि होनसिगोन बयबो जोंलारियाबोथ' मिन्थिबाय बेथ' बयनोबो खोन्थाखासिगोन आंखौ मा जाबावगोन दे आं I love you बुरजा दाया मोनफैबा लावदुम फिथा जासिलायगोन आंनो माने आंनि बिखुङाव लावदुम दुम दागो दोनगोन ओमफ्राय ओमफ्राय जानि आं थाबैनो कल हिस्ट्रिखौ डिलिट खालामनांसिगोन नङाबा आया नुबा दाय जागोन आइ मा फन रायलायखांबाय दाय आं रायलायाखैनो रायलायाखैबा मा माथो खोनानायमोन आं भिडिअसो नायदोंमोन आइ बोरो नोंनि कल हिस्ट्रिखौ नायनि आं नाय आइ आच्छा आं फैयैनि सिगां डिलिट खालामाखैथ' एसे स्मार्टलि मानसियालाय ओइ उन्दुना थानोबा था हराव कम्बल सिंफोराव जि सिंफोराव लाइट लगायनानै मबाइल दानायबाय था मेगना थाब थाब गाज्रि जायो आरो मेगन गाज्रि जाबा नोंखौ सोर बोबथिंगोनहाय आंथ' दरखार गैयाहाय सानसे साननैल' बोबथिंगोन ओमफ्राय बोबथिंबाय थानो हाथां मिन्थिगौ ना खोमायाव हेडफन सोना लाबाय थाबाबो खोमाया बेसेबां गाज्रि जायो खोब सोनानै लानो हागोन बोसोरसे एबा बोसोरनै बिनि उनाव हेडफनखौनो खोनासंनो हानाय नङा खोमा सानाय जागोन गुदुं मोनबाय थागोन मिथिबाय बेनिखायनो हेडफन सोनानै मबाइल नायबाय थानाङा आरो हराव खोमसि खोमलाव मबाइल थुबाय थानाङा मबाइलनि पावारा बेसेबां गाज्रि मिन्थियोना मिन्थिया मबाइल नायथारनोब्लाबो लाइटनि सोराङावसो नायनांगौ खोमसि खोमलाव हरनि एकथा दुइटायाव मबाइल नायबाय थागोन मेगननि रेटिनाफ्रा गाज्रि जागोन महरफोराबो थाब गाज्रि जागोन थाब बोराय नुगोन बेनिखायनो बांद्राय मबाइल थुबाय थानाङा मिथिबाय उन्दुनांगौबो आरो खोनासंखा अफ्रानिखौ दिमागावनो दालाबोखा मोनफ्लांगोनसो माबायदि बिमाखौ मोनखोलै डेन्जार बिमानि उदैयावसो जोनोम जाफैबायलाय गासैखौबो मिथिजोबखायो आयै दरजाखौ खेवना होदोब्रा आं ओंखाम उखैसोबायमोनलै आयै आरो हर जाथारबायबो न' सिङाव हाबनो होदोब्रा आयै होआ बिहामजो लाबोआगौ माने जेबो ओंखाम संनानैबो होआ खुरनानैबो होआ आं मा ओंखाम सङाखै होमबा सङाखै आं बे बुरि देहायाव मानो ओंखाम संनांगौ जाखो बिहामजो नांगौ होननानै बुंबाय थादों बेखौबो खोमायाव लाया दिनै आंनो बिहामजो लाबोगोन होननानै खोथा हो होमबासो दरजाखौ खेवना होगोन आं बिहामजो हथाथनो सोरखौ लाबोनोब्रा गोसो मिलायै मानसिफोरखौलाय बोरै लाबोनांगौ जाखोब्रा आयै बिहामजोखौ लाबोनो होमबानो लाबोनो हायो नामाब्रा आजिखालि हिनजावफोरखौ फिसिनायाबो गोरलै नंलालै आयै फिसिनो हायाबा हौवा गोदानजोंसो ब्लड आरो मा डिमान्ड बियो आजिखालिनि हिनजावफोरा बेनिखायनो हाबा जानो गियोलै आं जेबो मिथिया आंहा फिसौनि मोखां नायथारनांगौ नङाबा नोमाखौ मोनलासो नों दायै मानि इमसनेल अयथासार खालामोब्रा बिमाया अयथासारसो खालामनाय जादों नों बाहेरावनो दायै बाहेराव थाबाय थाजायालै अखा हागोन मागोन बिहामजो लाबोगोन होननानै बुं मा होनबावनो आं लाबोगोनखौनो होनसै देलै आयै लाबोगोन आं नागिरगोरनि नों नागिरलायनाङा आं नागिरगोन नोंलाय सोर सिख्लाखौ नागिरहैनोब्रा दानि जुगाव गासैयाबो बयफ्रेन्ड थायो नों बेखौ आंनि सायाव हगारनानै हो आं नागिरगोन ना जागोन दे उफाय गैला रायजोफोर जागोन दे होनाब्ला नङाबा आंनो ओंखाम होनाय नङा न' सिङावबो हाबनो होनाय नङा आया जाथियासो मालाय फामेजों गिदिंगासिनो मालाय सानैबो जय आलाय गुन्दा जाथिया आंखौ गोसो थोफ्रामना मालायखौ सिलाबाय आंहा दा दुखु जाबाय था आंनि जिउआवल' मानो दुखु दे महर गोसा गुनि गियानि माहाजोन हौवा नागिरनाया गाज्रि बयबो हिनजावानो माहाजोन हौवाखौ लुगैखागोन ना लुगैनाया गाज्रि आरो जाय सेंग्राफोरा बिनानाव दङ बिब' दङ बिसोरबोथ' माहाजोन हौवानोसो हरनो लुगैखागोन ना बेनिखायनो सिख्लाफोरखौ दाय खालामनानै माहाजोन हौवाल' नागिरो होननानै थिग बिदिनो बे लजिकखौ लानानैनो हौवा मोजां गोसो थोबाय नारजि बुदांखौबो एसे थोफ्रामबाय मालाय जाथिखौबो जायखौ हास्थायो बेखौ मानो मोना जायखौ मोजां मोना
मानसियानो प्रप'ज खालामदों गुड्डी सिखाबे होनजायो ओइ दाउस्रि देलाय माखौ दुखु खालामबाय थादों दुखु खालामनांला मानो लटारि नांदों नोंहा गैया लटारि गैया नाथाय नोंनि थाखाय हौवा मोजां नायबाय आं आयाव बाला सोरहाय आं सिनायो नामा सिनायो सिनाया बियो उननि बाथ्रा बे सारप्राइजसो दे आंखौ नायनो फैनो नागिरदों होमबा माथो साननैसोनि उनावनो नायनो फैगोन आरो आच्छा हौवाजों नायजागोन ना नायजाया नोंलाय जागोन दे आङो रावजोंबो नायजाफेराखै बेनिखायनो हौवा नायनाया माबायदि नायजानोसै नामा आयै आजिखालिनि जुगाव हिनजाव नायलायनाय हौवा नायलायनायानो गैया नालाय बेनिखायनो आं नायजानो लुगैदों आयै हामबाय दे फिसा हामबाय आं कालारखौ नोंनो उनाव खोन्थागोन दे मा कालार खालि नायनो फैगोन जागोन दे होमबालाय उन्दुफैदो आं हाथरखि साननि नों उन्दुहैग्रा आयौ बाला हौवाजों नायजालायनाय दिनैसिम आंखौ रावबो हौवाया नायफैयाखै नायजानो दामासथिनि हौवाया मोजांबाबो गाज्रिबाबो जेबो नंथारा बदतमिज बोराया खेबसे नायनो फैनायाव नांलाय खमलायसो जादों आरो नाथाय सेंग्रा मानसिजों नायजाफैफेराखैना दिनै नायजागोन नाथाय सेंग्रा मानसिजोंसो नायजाफेराखैना बेनिखायनो आं सेंग्रा मानसिजोंबो नायजानोसै आरो एक्सपिरियेन्स लाना नायनि बाल्ला आयौ गोसोखौनो गुलाब गुलाब मोनलायलायथारबायहाय बाल्ला हौवा गोदान नायनो फैगोनखौहाय लाजिबाय